ओरै दंथारो अफिस हाबा जानो थांगासिनो दङ देबानि दायो जोङो बर'नि दैमा मोनबाय फिसालाखौ लाना दं आं नाय सिख्लाफोरा जेव जेवथार होनायानो जेव जेवथार नै ओमफ्राय जोंहा राजाना ओरै मानसियाल' उथिं जाखो आयु जाला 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 aja wah nunggu nilai deh gimana ya nunggu nilai deh ayo मोसादों मालाय हनेयाबो उन्दुसिगोनसो इयो नै आं जेराव थाबाय थादो नोंजों फट' लानो फैबाय सासेसिनदों सिनाखि सिख्लाफोरा नै आहा लानो गदों आयौ उन्दुनो ओंखारनानै गथ'आ खुलुमबाय ओरै दंथारो अफिस लामा लामा Adum, cedu. सालों लुगैदोंनो सा मोनलोङाखै बे सालोंखै फुङावनो फुङाव खनसे सिंगा खनसे मोनलोङो आरोना अथि ओरैबा रानगासिनो इनि बिस्कुट लांदों ओइ हिनजाव गोदान हौवा गोदान मालाय बिदिथारैनो रायलायनाया हिनजाव गोदान हौवा गोदान नालाय मालाय देबाय हाबा जादोंमोन ना देबा सा लोंदों नै सासेया बुरु सुमियानो ओरै नागिरलागासिनो थालाय मनिका ओरै मोजांबो गोथाव मानि बोरै मोनदों मनिकानि हाबा फैना बोरै मोनदों सिगां गैया
뭐? 맛있네. 뭐? 갑는 칼등. 갑는 칼등. 갑는 칼등. 하바 자그란 비디 जाबाय. 하바 자그란 비디 जाबाय. 응? 갑는 칼등. 갑항항 주만치 않네. 뜻. 뭐? 뭐? 뭐다쿠? 아주. 뭐다쿠? একদম ছিলেট 응. Bhutan ni je. Mau na. Goodnya bisa 100. Mana ni sih? Tani. Malah hansebean hone. Mama ke nungsere? Nuwasinang. Mama ke ndang nuwasinang. Iku ke sejeng sejebai. Kip dulu dah. Kalau Putano honeymoon kami ka kasi di dah. Putano tangan ni saya kita kalau mungkin nade. Jual. Apa ni nak tunggu putano tangan. Dah. Kailak. Putano थांनानै बेरायहैनो होदों बिसोरनो. Laidang. Putano tangan. Home berapa bisa bawa makan mana? Madinya apa tadi? Madi. Ayo. Mana ya? Ya, çıkar. Deh, ada mana nih? Bisa saling boleh nak kerja. Video sekarang masih.
खनसे जाबावनोसै नै दहायना लाब्राया गोथाव जादोंमोन एबार बोरै जादों मिन्थिया बेखौ दासो नुदों आङो सानैबो भिडिअ लागायदों खनलायनो बाजैना माला लाखाय फनखौ मैयासो लादों मैयासो लादों जाबावो नामा हिनजाव गोदाना ओंखाम राननायगासो नै हौवा गोदाना आं गोसोफ्रामनायसोमोन इयो आं मोनासै ओमफ्राय इखौ इसो मोनबाय आंसो गोसोफ्रामनायमोन होनदों नोंसो मोनबाय आं मोनासै Ma Bedor. Uma. Ma Bedor ilai. Uma nakalang bayang nu. Nang ma Uma saya. Boneka di Habani. Ma Bedor. Uma bedor. Ya, supaya mata. Nang ke bina lah deh. Lasina deh. Oh deh. Mana ke भात खावा नहीं के? नहीं पहले खाए। ए सोने एटा. फंबाय. Malas lah deh, Bedor kebara menikah lagi di nama. बेदरखौनो दरसो लादों आंनो Hei. Lagi bu.